हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बयखौबो बरायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा टाइप जागोन आरोना। दिनैहाय आं ओंख्रि संनो नागिरदों आरोना लोगोफोर। गांजेमा सिंखावरि बाथोन, ओमफ्राय दाउ बयलार एवनाय, ओमफ्राय दालि जहल। स' लोगोफोर आं बोरै सङो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनै। स' लोगोफोर नै दा बयलारा नै बिलाय फवासे लाबोबाय आरोना लोगोफोर बयलारखौ। ओमफ्राय बेखौ सुनानै दै गुदुंजों एसे सोमनानै सुनानै संसै आरोना लोगोफोर, एवसै बेखौ। ओमफ्राय नैबे जाहैबाय माबा गांजेमा दं आरोना लोगोफोर, नायदो गांजेमा मानै दं, अरथारलायबायसो नै गावजों गाव। नै लोगोफोर दा बेखौ आं सायनानै मानोसै आरोना, सुनसै लोगोफोर। थ' लोगोफोर भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोनबा जोबजासिम नायलांबानो जाबाय ना लोगोफोर। बानलु सामब्राम हाना लाबाय आरोना लोगोफोर, हाखांबाय। दा आं दा साराय जानोसै आरोना। स' लोगोफोर आं दा बे गांजेमा मानैखौ एवग्रोसै आरोना। एवखांनानै नैबे बानलुजों एवनानै बेखौ बाथोन देगोन आरोना थबसियाव लोगोफोर। ओमफ्राय बेखौ माबाखांनानै नैबे बयलारखौ एवसै। ओमफ्राय स' लोगोफोर बिदिबा भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। Nih, logofer, दा बिराद मोजां गबाय बेदरा। हालदै आरो हरबायना लोगोफोर, हालदै संख्रि हरबाय आङो दा। एबार दा दै हरसै। एसे गोबाव एवबायना लोगोफोर, आं दा नै दै होनोसै आरोना। निजिमानि माबालायथारबाय। दा बेदरखौ बेदर दोनजासे दै होबायना, दा एबार खोबनानै माबानोसै दोनसै लोगोफोर। आं दा दुन्दियाबो हरबाय आरोना, दैयाबो रानसै नै मोनसै। दुन्दिया हरबाय ना आरो लोगोफोर। ओमफ्राय ओरै फारसेथिं ओंखामबो जानबाय आं नै लोगोफोर। ओमफ्राय ओंखाम जानबाय, ओरै बेदर मोनबाय, गांजेमा बाथोनाबो देखांबाय। ओमफ्राय बिनिफ्राय आलु जहलाबो मोनबाय लोगोफोर। नै गांजेमा बाथोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय आलु जहल, नैबे गांजेमा बाथोना लोगोफोर। एबार ओंखाम संबाय, ओमफ्राय बेबो मोनसै नै दुन्दिया हरखांबाय। मोनबायानो होनजाबाय, दै माबाया रानबाबो मोनबाय आरोना। एसे रानबावथार आरोना लोगोफोर, फाथोसै बेखौ खोबला। स' लोगोफोर दाथ' मोनाबायबो ना लोगोफोर। ओमफ्राय केमेरायाबो आंना बांद्राय मोजां नङा नालाय सिगांथिना, ओंखायनो एसे उसुबिदा जायो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर बिनि भिडिअ'आ बेहायनो जोब्बाय आरोना लोगोफोर। दिनैनि ओंखाम ओंख्रि संबाय, ओंखामबो मोनखानोसै, बेदराबो मोनसै।
थ' लोगोफोर जों जाबाय थानोसै आरोना लोगोफोर बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन